Bila kita pun mana paripal saya apa lagi? Paripal saya apa lagi? Oi, je itu dewa aneh kebang ma alutana kini tunggu tadi bro. Jotong ya apa lagi? Saya awal kita coba kami belagi sana. Ini tongkong misalnya. Mani bagi ini hati ini biti bertangan bagi kau. Saya mau ya pasrah tangan bagi koyo, bono ceritaku profilor de formano. Ini hambai, social media rongno, joto jarang logri tangan bagi, joto channel hambai ya baru. Kamu hingga dihingkai, jeng kini orang kompor kita bagmani karon semono, jeng lai tanai. 21 ডিসেম্বর তিনি কিব্রাসানি বছর কোতাল বিচি কোতাল আপনি পালাयन थातानि जों एलाकाओ अजागाओ जों किजा रां खांलायो याकनि न जों जतनो चुबाचु हालायो जतनो चुबाचु मामानि बाय जों थांनाय 21 तारिखआव चिनि ट्रिं न जों गाहाम गाय पालाय माखा आपनि बागै जतनो ना एलाका बाचिनो गावजा हाइफ्लेया हामबायाफोरो चाम्पावर ट्रिं कमिटि जों जरा आं कनभेनर हिसाबै सामुं खायका आंनि बुं सबल सिं देब्रमा चिनि तिथि देब्रमा केसियर हिसाबै सामुं खायका चिनि सापित देब्रमा जयेन्ट कनभेनर एवं चिनि राजेश बाबू जोंनो ससियेल एक्टिविस्ट जोंनो बेलेनो गाहामखाय चुबाखा एवं चिनि अरव चिनि जरा एलाकानि चिनि नांनाय संनाय लिडार बा ससियेल एक्टिविस्ट खाय जोंनाय रक जतनो जोंनो चुबाखा आबनि परेब चिनि प्रतिटी बिसिनि चेयरमैन मेम्बार जतनो जोंनो चुबामानि दाराय जों दिनै गाहाम गायनो चिनि ट्रिं बिसिनो जों पालाय पाइका आबनि परे जों कयेकदिन परे दावसे आथुक लायका हिसाब दै खायनाय माने जों हिसाबाव नायनाय माने दिनै थानि प्राय 40-45 टाका रां बारा ओंखा आबनि दाराय जों अ रांनो अनेक बरक साका जोंनो अ रांनो रकम सारिया तामुङै आगि रक सारिवो ताकलायनो रकम सारिया हिनै जोंनो प्रश्न फायका ओमफ्राय आङाबो साका नायदि जों साखायथ' आब पाइ थांगो साखाय साजाबाय पाइ थांगो नों साय आब पाइ थांमानो किन्तु गरीब बरक रंनो जुदि जों कम्बल कायसा बाग माखा दिंखाय बरक अन्तत 4-5 बছर आ कम्बल चुंबय आराम खाय थुइमानाय दिनै बरक गिलामा तंगो ताबुकबो जों ताबुकबो फिलआप खायमेया गिलामा बरक ताबुकबो रिमा सुमिया हरगानाव बस्ता बवै रि किचिक चुमुया कोनै थुइ जोंनाय ताबुकबो गिलामा तंगो जों आबरंनोबो जों सुबायमाया किन्तु जों ता वानसुका जों अकिचा रां बारां मानि न जों चारिया कारै जों गरीब बरक साय कोनै जों कमल बागनाय हिनै जों दिनै कमल बाखा अ कमल दिनै जों जतनि सहयोगिता चिनि कमिटिनि जतनि सहयोगिता चिनि चेयरमैन मेम्बारनि जतनि सहयोगिता जों दिनै अरव दिनै प्राय 60 मतो कमल बाखा बो बिसिनो खबैनो जों अरव हिंगा हिंकाय चिनि पश्चिम चम्पासरा बिसि पूर्व चम्पासरा बिसि सिगारिबारि बिसि हिंकाय पश्चिम टक्साया बिसि हिंकाय आबनि परेब चिनि जीपी कायसा तंगो पूर्व सिंगिसरा सिपाइ हावार बिसि आरो नै बरनो जों स्लेक खायतु बायदि नरक जारा एलाकानि बरक नरक न नायया कोन स्लेक खायतु बय नरक बरनो बुमुरि दे बुमुं तु बया कोन जों दिनै बाखा ट्रिं कमिटि नि दिनै जोंरो चाम्पाहर ट्रिं कमिटि जों ताकलाय अजागाव जों कमल बाखा